खुलुमबाय लोगोफोर बयखौबो फिन खनसे गोदान भिडिअ बरायलायबाय। थ' लोगोफोर जोंनि बर' हारिनि माखासे हिन्जावफ्रा ओरैबायदि माने खाट्रा जाजोब्बायना, ओरैबायदि माने डेन्जारास जाजोब्बाय, ओरैबायदि माने गावखौनो गाव लाजिनो रोंला, गावखौनो हिन्जावनि सन्मानखौनो लाखिनो रोङि, ओरैबायदि माने डेन्जार जाजोब्बाय, ओरैबायदि टेलेन्टेड। ससियेल मिडियायाव ओंखारनानै गथ' गथाय दंना, हौवा दङ ना, न'खर परियाल दङ, बेफोरखौनो जेबो पात्ता लालायि, जेबो ध्यान गैयि, ओरैबायदि जालांबाय आरो ओरैबायदि माने गाज्रि गाज्रि भाइराल, ओरैबायदि माने गाज्रि गाज्रि ड्रेसफोर गाननानै मोसानाय, ओरैबायदि बाथ्रा बुंनाय, जाय बाथ्राफ्रा ओरैबायदि माने एकदम बुंथाव जाया, ओरैबायदि दम दादागिरि, गावसोरखौनो जेनेबा जेबो खालामनो हाया, रावबो जेबो सोमावनो हाया, ओरैबायदि माने सावसि जाजोब्बाय जोंनि बर' हारिनि माखासे हिन्जावफ्रा। थ' लोगोफोरा आं नोंथांमोननो बे भिडिअ क्लिपखौ दिन्थिगोन। नैबे भिडिअ क्लिपाव माबायदि मोसादों नोंथांमोना मोजाङै नोजोर हो। नोंथांमोनाथ' बे भिडिअ क्लिपखौ नुखाबायानो, आरो नोंथांमोननो बेखौनो आं ससे सावगारि दिन्थिनो नागिरदों, बा बे स्क्रिननि गेजेराव फट' दिन्थिनो नागिरदों। नोंथांमोना बेखौ मोजाङै नोजोर होनानै नाय। बिथाङा गामसाखौ ओरैबायदि गानदों, जाय गामसाखौ गाननाया जोंनि बर' हारिनि बर' सेंग्राफोरखौ बा बर' हौवा माहारिफोरखौ ओरैबायदि लाजि फोनांदों। दा बिथाङा ओरैबायदि लाजि फोनांदों, दा बिथांनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामनो सानो? दा बेफोरबायदि जायफ्रा दिनै चेनेल बानायनानै गाज्रि गावनि हारिनि माखासे सन्मानखौ लाखिनो रोङाखै, दा बेफोरबायदिखौ जोंनि माखासे अडियेन्सफ्रा, जाय भिउवार्सफ्रा दिनै ओरैबायदि साबसक्राइब खालामनानै, ओरैबायदि फलोवार्स खालामनानै माने बिथांमोनखौ गोजौ खालामगासिनो, नाथाय बेफोरखौ स्टप खालामनांगौ। थ' लोगोफोरा आं नोंथांमोन आरो मोनसे भिडिअ क्लिपखौ दिन्थिबावगोन, बेखौबो नोंथांमोना गुन्दाजि बै माबानि बर' फिल्मनि गुन्दाखौसो होनदों आङो। जन कारजि नामा बै गुन्दाया, भिउस गैथारा, एक्टर जानाबो फिल्मनि गुन्दा जानाबो भिउस गैथारा। कन्ट्रभार्सियाव सोलिनानै मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो लुगैनानै भिउस लानो लुगैग्रासो इयो, जाम्बाखा। बिनि भिडिअआव 1K 2Kल' भिउस, मालायनि भिडिअखौ लानानै कन्ट्रभार्सियाव सोलिनो होननानै बियो मालायनि भिडिअखौ लायो। गावनो होनदो खेबसे, थास' बिबारनि भिडिअआ मानो शेयार खालामो नोंसोरो, मानो लाइक होयो नोंसोरनो, मानो रायो, मानो नायो, बि मालाय नोंसोर रायबाबो माबाबो फैसा खामायगासिनोसो इदिसो होनदोंमोन इयो। माने बिनि मेन टारगेटआनो जाबाय फैसा खामायनाय। जाम्बासो बियो, नै नोङो बालनि एक्टर नोङो। बिसोर ओरैबायदि माने गावसोरखौनो माने ओरैबायदि पावारफुल ससियेल मिडिया बाहायग्रा साननानै लायो खोमा। दा बिसोर माने जेबो गियाबो लाजियाबो, बिमा बिफा दंना, हौवा गथ' गथाय दङ, बिसोर माने जेबो आन्दाज गैया। ससियेल मिडियायाव गावसोरनि चेनेलफोरखौ फेदेरनो थाखायनो, गावसोरखौ मिथिहोनो थाखायनो, गावसोरनि जे लाबखौ बा गावसोरनि जे प्रफिटखौ नागिरनानैनो बिथांमोना ओरैबायदि माने रावखौबो सिनायनो रोङि जालांबाय। थ' लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालाम, बिथांमोननि चेनेलफोरखौ आं खावलायदों, हायोब्ला बिथांमोननि भिडिअफोरखौ, बिथांमोननि भाइराल खालामनाय भिडिअखौ नायनोनो नाङा। दा बिथांमोननि जेसेबांखिनि साबसक्राइबारफोर दङ, बिथांमोननिखौ आनसाबसक्राइब खालामनानै, आनफल'वार्ड खालामनानै, आनडिसलाइक गासिबो माने पुरा डाउन खालामना होनांगौ बिथांमोनखौ। दा रायजो राजा नोंथांमोनाथ' आरो बेफोरबायदिखौ रावबो जेबो खालामखायासै, नायनोसो मोजां मोनखायो रायजो राजाफ्राथ', माखासे अडियेन्सफोराथ' बेफोरबायदि गाज्रिखौसो नायनो मोजां मोनखायो। जाय बायदिनि चेनेला दिनै गोजौ गाखोनांगौमोन, जाय बायदिनि चेनेलखौ दिनै फोजौनांगौ, जाय बायदि चेनेला दिनै मोजां कन्टेन्ट खालामनानैबो दिनै चेनेलखौ माने फेदेरनो हायाखै, बिथांमोना मानो ओरैबायदि माने नार्भास जानो गोनां जायो भिउसनि थाखाय। दा बैफोरबायदिखौबो नोजोर होनांसिगौ। लोगोफोरा आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ दोननायनि सिगां बे मोनसे बाथ्राखौबो बुंनो नागिरखादों। दिनै आं बिथांमोननि सायाव भिडिअ बानायदों, बिथांमोना जुदि आंनि भिडिअखौ बोरैबा नुसुनोब्ला, आंखौ नुसुनोब्ला, बिथांमोना आंनि सायावबो भिडिअ बानायगोन, आंखौ रायगोन। दिनै ओरैबायदि माने मोजां बुंदों बे, ओरैबायदि माने उमुक तुमुक होननानै आंखौ दिनै रायनो हागौ। थ' लोगोफोरा आं रायब्लाबो बुंब्लाबो जेबो खर'बो थाया, जेबो साना, आं जेबो माने बिथांमोनखौ जेबो पात्ता खालामखाया। बुंथों, बुंनाया मोजांसो, नाथाय बिसोरखौ आं मोजांनि थाखायसो बुंदों। दिनै जन कारजि बिथाङाबो बिथांखौ मोजांनि थाखायसो बुङो। जन कारजि ब्रादारा
जेसांखिनि ससियेल मिडियायाव माखासे भाइराल जायो बिथांमोननि सायाव मोजां मोजां बाथ्राखौसो बुङो आं जन कार्जि ब्रादारनि थाखाय लाइकसो होदों सापर्टसो होदों थ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै लाइक कमेन्ट खालामनानै फोरमायदो लोगोफोर